खुलुमबाय दिनै दैलि खौरां निउज पर्टेलनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि रायजो राजाफोरनो मिथिहरनाय जायो दिनै रुफामनि बाथौ बिथांमोनहा दिनै फुराना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौनो जै जै मै मै जागोन होननानै बयबो आसा खालामनानै दिनै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर नैबे क'क्राझारनि जानागाव गामियाव थिथागुरि जानागावनि फोथाराव लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा दिनै नुनो मोन्दों आरो गोबां जाथिनि धर्मजों दिनै फुजा होनायखौ नुनो मोन्दों। दा बेखायनो नैबे रुफामनि बाथौ धोरोमनि आफादगिरिनाव आं फंनैसो सोंगोन बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायो दिनै नोंसोरनि बे बाहाय आवाथियाव फैनायनि मेन उद्देश्यआ मा? दिनै क'क्राझार जिल्ला बिपिएफ राजनिक दोलोनि वार्कार्स मिट दा बे हाबाफारिजों लोब्बा लानानै क'क्राझार जिल्ला बिपिएफ आफादा नैबे थिथागुरि जानागाव फोथाराव सर्वधर्म प्रार्थना जेरै गासिबो धोरोमनि फुजिनायजों लोगोसे इसोरखौ फुजिनायजों लोगोसे शान्ति आरो जेब्लायबो गोजोन थासारि आरो राजनितिनि उत्थाननि असिलायै बेखौ हास्थायनानै दिनै सर्वधर्म प्रार्थनानि मोनसे आयोजन खालामदों आरो दिनै बे हाबाफारियाव धोरोमारि हिसाबै जोङो रुफामनि बाथौ धोरोमनि जानानै दिनै जों बाहागो लादों आरो नैबे अनुष्ठानाव जोङो आइ आफा इसोरनि फुजा अर्चना आफा सिजौ बाथौ आफाजों फुजा अर्चनानि गेजेरजों जाहाथे मुलुग संसाराव जेब्लाबो जाहाथे शान्ति बिराज खालामनायजों लोगोसे जाहाथे जोङो नैबे धोरोमारिनि गेजेरजों राजनितिनि हांख्रायनाय आरो लिंहरनाय बादियै जोङो बिपिएफ राजनिक दोलोनि सर्वमंगलनि थाखाय आरो जेब्लाबो देरहासार जानांगौनि थाखाय जों दिनै बोर बिनानै मोनसे फुजा होदों। दा बे फुजायाव जाहाथे जोंनि आइ आफानि फुजानि गेजेरजों जाहाथे शान्ति जायो मंगल जायो बेखौनो आसा खालामनानै दिनै जोङो फुजाखौ होनाय जादों। ओरैनो दानि इउपिपिएल सरकारखौ गोजोननाय गैया नामा? ओरैनो जोङो धोरोमारि हिसाबै जोंहा बेबादि खुनु बुंनांगौ गैया आरो बे बुंनाया थिग जानाय नङा धोरोमारि हिसाबै खारन मोनसे धोरोमाव गुबुन गुबुन राजनितिनि सुबुंफोर सिबियारिफोर थायो। दा जोङो दिनै बर'नि मोनसे बियो राजनिति आरो जेब्लायबो बर' जाथिनि मोजांनि थाखाय मावबोनाय जेनाखि राजनिति बे राजनितिया जेब्लायबो उत्थान जाथों जौगाथों बर'नि थाखाय बा बर'जों थाफानाय बे बिटिसि ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथिया जाहाथे जेब्लायबो शान्ति आरो खौसेथि थानो हायो उन्नति जानो हायो। दा बेनि थाखाय जोङो दिनै बे फुजाखौ होदों आरो जोंहा मालायनि सायाव बुंनांगौबा सोरबा राजनितिनि सायाव बुंनांगौ गैया। दा बाथ्राया बेनो जे जोंहा मानव गेदेर सिबिजाथाव हाग्रामा महिलारि सार जाय बिपिएफनि बारग' चिफ आरो दा बर्थमान बिपिएफनि आफादगिरि बिथाङा जिहेतुके बिटिसि सुक्तिनि उनाव गोबांथार बे जोंनि हालामनि उन्नतिनि थाखाय खामानि मावदों बेखौ जों मेगनजों नुदों आरो बेखौ नुनायनि गेजेरजों जों बिथांखौ अरायबो जिउ गोलाव लानानै जाथिखौ सिबिलांनो आरो बे ओनसोलखौ सिबिलांनो थाखाय जोङो हास्थायदों आरो बिथांखौ जोङो इसोरनि खाथियाव बोर बिनानै होदों बिथांनि नामै जाहाथे बिथाङा जिउ गोलाव लानानै बे जाथि आरो बे हालामनि थाखाय आरो बे ओनसोलनि थाखाय खामानि मावलांनो जेब्लायबो हायो। गोजोन्थों। दिनै बिथांनिफ्राय जों गोबां सोंनानै मोनथिबाय बिनि फिननायखौ दिनै साफ्रोमबो रायजो राजायानो दिनै बिपिएफ पार्टिखौनो हांख्रायफिनदों आरो फैगौ इलेक्सननिफ्राय बिपिएफ सरकारखौनो जाफिनगोन होननानै जों बयबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै मन्दिर आरो हम जयग'नि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजानो मिथिहरनाय जाहैबाय। दिनै खौराङा एसेनोसै गोजोन्थों।